हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय आसा खालामो मोजाङैनो दंजोबो दायो आं नोंथांमोननो मोजां आपडेट लाना फैदों DEE निफ्राय दा बे जाबाय डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि इडुकेसन आसामनिफ्राय फैनाय मोनसे लेटार फैदों आरो जे टिचिं आरो नन टिचिंनि पस्ट ओंखारनो नागिरदों दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलां जायफोर 8 पास 10 12 डिग्री पास बेनिफ्राय डिलेट BE दङब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा फै गोबाव खालामालासिनो लेटारखौ सोर हरदों आरो मानो हरदों जों नायग्रोगोन दा गिबियावनो जों बे वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि मोनगोन आरो वेबसाइटआवहाय बेबायदि इन्टारफेस मोनो दा बेवहायनो गासैबो एप्लाइआ सोलिगोन जेब्लानाखि जागोन ना नाथाय दायो जाथ'वाखै आरो दा भेकेन्सियासो ओंखारसिगोन थाबैनो दा बेखौ सोरनो हरदों लेटारखौ आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ दा जों नायनोसै फैदो लेटारखौहाय नैबे जाबाय लेटार आरो अफिसियेल नटिफिकेसन DEE अफिसनिफ्राय फैनाय हेडक्वार्टारनिफ्राय आरो बेखौ सोरनो हरदों नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ दा बेहाय टु नुदोंना नोंथांमोनाहाय दा बेहाय नै बेखौ हरदों डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि इडुकेसन अफिसारनो एबा DEO अफिसारनो आरो डिस्ट्रिक्टआव सासे थायो नङा होमबा दा बिथांमोननो हरनाय जादों 24 मेआव नाय आपडेटआ 24 मेआव पाब्लिश खालामदों नटिसखौहाय दा बे साबजेक्टआव नायोब्ला मोनसे प्रप'जेल हरनाय जादों बेनो जाहैबाय नै बेहाय दङ प्रप'जेल अफ रेगुलार भेकेन्ट पोस्ट अफ टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफ बेहाय टिचिं आरो नन टिचिं स्टाफनि थाखाय भेकेन्सि ओंखारनो नागिरदों बेनिखायनो प्रप'जेल हरनाय जादों जे स्कुल आरो अफिसावहाय डिपार्टमेन्टआव माने बेहाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारगोन आरो बेखौहाय फिलआप खालामगोन होनना बुंदों 2022 31 मार्चनि सिगांनो बे समावनो ओंखारबाय थागोन आरो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन दा सेकेन्ड पइन्टआव जों फैयोब्ला बेनो जाबाय आसाम गभर्नमेन्टआहाय 1 लाख साख्रि होनायनि खोथा होदों एबा एजेन्डा लाखाबाय कम्पालसरि लाबाय एबा अलरेडि लाखाबाय बेहाय दङ नै 1 लाख साख्रि होनायनि खोथा होदों बेहायनो नोंथांमोना मिथिबाय जे इडुकेसन डिपार्टमेन्टआवबो भेकेन्सि ओंखारगोन बेहाय 15,000 निफ्राय 20,000 नि गेजेराव ओंखारनो हागौ भेकेन्सिया टिचिं आरो नन टिचिं स्टाफखौ लानानै दा एक्जाक्टलि बुंनो हाया बेसेबां ओंखारगोन दा बेनिखायनो बेहाय मोनसे नटिस हरबाय जे बेहाय प्रप'जेल हरबाय जे नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव बेसेबां पस्ट खालि जानानै दङ बेखौहाय रिपर्ट लानांगौ होननानै आरो बेखौहाय थाबैनो हरनांगौ साबमिट खालामनांगौ हार्ड कपिखौ होननानै दा बेनिखायनो DE अफिसारफोरा दायथ'खौ लासिगोन आरो बेहाय दङ नै हार्ड कपिखौ माला हरनांगौ होनोब्ला नोंथांमोना नायदो दा बेहाय नै नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय बट दा सफ्ट एन्ड हार्ड कपिस अफ दा फर्मेट 1 2 3 बेहाय नुदोंना नोंथांमोनाहाय बेहाय भेरिफाइड खालामनानै हरनांगौनो बे हार्ड कपिखौ बेनो जाबाय 5 जुननि सिगाङावनो हरनांगौ नोंथांमोना 5 जुनावनो हरनांगोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ 5 जुनावहाय हरनांगौ एबा बिनि सिगां हरजागोन आरो जेनेबा दा बिदिनो आरो लोगोफोर माने इडुकेसन डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारसिगोन टिचिं आरो नन टिचिं स्टाफआव दा नन टिचिं होनोब्ला ग्रेड 4 ग्रेड 3 ओंखारगोन जेराव 8 पास 12 पास ग्रेजुवेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो टिचिं होनोब्ला नोंथांमोना डिलेट थानायफोरा बा BEd थानायफोरा टेट होनो हागोन आरो जायफोरा टेट पासखा नोंथांमोना रेगुलार भेकेन्सियाव एप्लाइ खालामनो हागोन दा लोगोफोर बुजिबायना बेनोसैमोन आपडेटआ मोनसे लेटार हरदों आरो जे बेसेबां खालि जाना दङ डिस्ट्रिक्टआवहाय बे इडुकेसन डिपार्टमेन्टआव बेखौ थाबैनो फिलआप खालामनो नागिरदों 2022 नि सिगांनो दा आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख साख्रि होगोन नालाय दा बिनि गेजेराव इडुकेसन डिपार्टमेन्टआवबो भेकेन्सि ओंखारगोन आरो दा बेखौनो हिसाब खालामनो होदों जे बेसेबां खालि जाना दङ आरो रिपर्ट होनो होदों आरो जेब्ला रिपर्टआ सहैगोन ना 5 जुनाव अब्ला बिथांमोना रिक्रुटमेन्ट जानायनि चान्स होदों आरो माने एडभार्टाइजमेन्ट ओंखारसिगोन जे स्किन नांगौ होननानै स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ दानिया नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला जुदि मोजां मोनदोंमोन लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामदो